जितु डिलिमिटेशन जितु प्रसेस ये प्रसेसखौ आमी आदरनि जनायसु बिथांमोननि बायदि सिप जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' सानसे समाव खावलायदोंमोन थुरुंगगया हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि नेता जानानैल' थानाङा आसामनि नेता जाथारनांगोन आसामनि रायजो राजाफोरखौ सालायथारनांगोन होननानै थुरुंगगया खावलायदोंमोन आरो लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जनजातिफोरा हाग्रामा महिलारि बायदि साहस गोनां मानसियासो आसामनि दफाखौ मावफुंनो हागोन होननानै हाग्रामा महिलारिखौ आसामनि माखासे गुबुन गुबुन हारिफ्रा आसामखौ सालायजानो लुगैदोंमोन माखासे जनजातिफ्रा जेरैबायदि बिटिसि सरकारखौ बर'फोरनि माखासे नांगौ बर'फोरनि नाजानाय बायदि खामानिखौ दिल्ली सरकाराव रायजो राजाफोरनि खाथियाव मोगा मोगि सोंनो हानाय साहस गोनां मानसि होननानै आसामनि गुबुन गुबुन हारिफ्रा हाग्रामा महिलारिखौ गिख्रंदोंमोन आरो थुरुंगगया आसामनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ खावलायदोंमोन प्रमद बर'नि साफा सानै जायफोर इउपिपिएल सरकारनि प्रमद बर'नि नाजानायाव जायफोर एमएलए गादियाव दं बिथांमोनाथ' बुंदों प्रमद बर'नि नाजानाय बिटिआर सरकारनि नाजानायावनो एमएलए खथाया जादों आरो सोलाय सुलु अबेबा हमस्टियाव 2 लाख अबेबा हमस्टियाव 1 लाख बेबायदि माखासे सोलाय सुलुआ प्रमद बर'नि नाजानायावनो जादों आरो बमा गावफुंनाया प्रमद बर'नि बाजेटजोंनो गावफुंनाय जादों होननानै फोरमायदों পেলে সেইটো আদৰণি জনাইছে সেইদিনা বোমাও ফুটাইছে গাহৰি মাংস খাইছে বহুত খুচি কৰিছে সেইটো মানে ইয়াত ইউপিপিএল আৰু আপচি জড়িত আছে নিশ্চয় সেইকাৰণে ইহঁতে ওয়েলকাম কৰিছো আৰু গাহৰি মাংস খাই ভিডিঅ'नि फुटेजाव नुखाबाय महिलारि सारा जेरैबायदि रायजो राजाफोरखौ लानानै सोमावफिननो गोनां जादों बा सरकारनि खाथियाव दिनै बुंनो गोनां जादों मानो थाखाय प्रमद बर'आथ' बुंदोंमोन बिटिआर एकर्डआ बर'फ्रा 100 बोसोर 60-70 बोसोरा जेबो बर'फ्रा आरो आन्दालन खालामफिननांगौ प्रयोजन गैला बर'फोरनि मोननो गोनां बर'फोरनि साननाय हनाय गासैबो बर'फ्रा जि बुस्थुखौ नाजादोंमोन बे जाफुंसारबाय होननानै प्रमद बर'आथ' बुंदोंमोन दिनै जायफोर बर'नि मेलेमजिबिफ्रा प्रमद बर'नि माखासे खोथाफोरखौ दिनै नंगौ ना नङा बेखौ बिजिरनानै रायजो राजाफोरनि खाथियाव रोखा खालायनाया मोजां बर'फ्रा बिटिआर एकर्डजों बर'फोरनि नांगौ बर'फोरनि साननाय हनाय गासैबो जाफुंबाय होननानै प्रमद बर'आ आरो 100 बोसोर 60-70 बोसोरा बर'फ्रा जेबो आन्दालन खालायनांगौ प्रयोजन गैला होननानै बुंनाय खोथाया बेसेबां सैथो जोंनि बर' मेलेमजिबिफ्रा रायजो राजाफोरनि खाथियाव रोखा खालायनाया मोजां मोनबेसे दालां बानायबावनांगौ दं मोनबेसे लामा बानायनांगौ दं मोनबेसे खामानि मावनांगौ दं बेफोरनि डाटा दंना गैया जोंथ' सम नुयो बर' रायजो राजाफोरनि ससियेल मिडियायाव माइ गायजालायनाय माखासे दिन्थिनाय बेफोरखौ प्रमद बर'आ बा प्रमद बर'नि सरकारनि फाइलाव डाटा दंना गैया आरो बर' गामियाव मोनबेसे लामा बानायनांगौ दंबावो मोनबेसे दालां नांबावगौ मोनबेसे बर' सेंग्रा सिख्लाफोरनि फुटबल गेलेग्रा फिल्डफोरखौ बानायनांगौ दं माखासे आबसु अफिसफोरखौ बानायनांगौ दं मोनबेसे एक्स एनडिएफबिनि अफिसफोरखौ बानायनांगौ दं मोनबेसे एक्स बेल्टिनि अफिसफोरखौ आरो साजायनांगौ दं बेफोरनि डाटाया दंना गैया बर' हारिया आबसुनि सोमावसारनायाव थांनानै दं बिल्टिनि सोमावसारनायनि दारै बर' हारिया थांनानै दं एक्स एनडिएफबिनि दारै सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमाव बर' हारिया सिनायथि मोननानै दं बेफोरखौ दिनै जायफोर गादियाव दं बिथांमोना दिनै रोखा खालायनाया मोजां आबसु अफिसखौ आरो साजायनांगौ ना साजायनांला एक्स बेल्टिफोरनि अफिसफोरखौ आरो साजायनांगौ दंना गैला एक्स एनडिएफबिफोरनि माखासे अफिस बानायनांगौ दंना गैया रायजो राजाफोरनि माखासे मिथिं दावथिं जाग्रा माखासे रायजोनि माखासे रायजो हुवा मिथिं जाग्रा बेफोरबायदिखौ नांगोन ना नाङा बेफोरनि डाटा दंना गैया मोनबेसे बर' गामियाव थांनाय लामाफ्रा आरो बानायनांगौ दं मोनबेसे दालां बानायनांगौ दं बेफोरनि डाटाया प्रमद बर'नाव दंना गैया नाथाय जों ससियेल मिडियायाव नुबाय थायो सम नैबे दालां नांगौ नैबेहाय माखासे दालाङा बायनानै थांबाय अबेबा सुइस गेटआ बायनानै थांबाय अबेबा लामाया माइ गायजालायनाय बेफोरखौ प्रमद बर'आ लाजिनो रोङा माखासे 17 बोसोरनि खोथाखौ दिनै बुंबाय थानानै जेबो लाब गैया आबसुनि सोमावसारनायाव बर' हारिया थांनानै दं
एक्स पेल्टिनि सोमावसारनायाव थांनानै दं, एक्स एनडिपिनि सोमावसारनायाव बुहुमाव सिनायथि मोननानै दं। बेफोरखौ जोंहा बुंलायनांगौ जेबो प्रयोजन गैया। बर' हारिया सोमावसारनानै इन्डियानि माखासे संबिजित बायदि, आसामनि माखासे संबिजित बायदि बर' हारिया सोमावसारबासो बिजिरनायखौ मोनो। जेब्ला बर' हारिया सोमावसारा अब्ला बर'फ्रा सोबख'जानाय, बर'फोरखौ गादबनाय, बर'फोरखौ गोसोबायदि माखासे नाथ्रोदनानै दोननाय बेफोरखौ जों रोखा रोखा नुयो। आरो जाय बर' हारिखौ बा ट्राइबेल हारिखौ अननाय खालायो बेफोरखौ माखासे आयेन बायदि आयेननि खाथियाव थाङोबा बर'फ्रा मालाबाबो बिजिरनाय मोनाखै। आन्दालन खालायालासिनो बर'फ्रा खौसे जानानै सोमावसाराबा मालाबाबो बर' हारिया बिजिरनाय मोना। बे प्रमद बर'आ बेफोरखौ मानो फंसेबो माथो होनो हाया। थुख्रा थुख्रा खालायनाया प्रमद बर'नि आखाइ दं नामा? जुदि आखाइ गैयाबा प्रमद बर'आ बर' हारिया बा ट्राइबेल हारिया जेरै जयै अबे हमस्टियाव भट होदोंमोन बेखौ जयैनो दोननो हो, जयैनो दोननो हो। प्रमद बर'आ फंसे बाथ्राखौ बुंनांगौ आरो जोंनि बर' हारिनि बर' फरायसा आबसुफ्रा प्रमद बर'नि सायाव मानो थाखाय फंसेबो राव बुंनो हाया? प्रमद बर'नि नाजानायावनो आरो इउपिपिएलनि नाजानायावनो आरो जायफोर बमा गावफुंग्रा प्रमद बर'नि सोरबा आबसुनि मानसिबो जानो हागौ। ससियेल मिडियायाव नुनाय मथे बिथांमोना आबसुफोरजोंबो सम सम बेरायग्रा मानसि आरो जायफोर बमा गावफुंग्रा इउपिपिएलनि मानसि बिथांमोना जै प्रमद बर'नि होननानै बुंनो हानाय बिथांमोना दिनै मानो थाखाय बेदर जानानै, बमा गावफुंनानै, फरखा गावफुंनानै रंजानायखौ प्रमद बर'आ मानो बिथांमोनखौ पानिस होनो हाया? जायफोर आबसुनि बेकग्राउन्डआव थांनानै एमएलए जानाय बिथांमोनाथ' बुंदों प्रमद बर'नि नाजानायाव आरो बिटिआर सरकारनि नाजानायाव बेबायदि माखासे एमएलए खथाया जाफुंदों आरो माखासे हमस्टिनि माखासे सोलाय सोल'आ जाफुंदों। बेफोरखौ साफा सानै जायफोर आबसुनि बेकग्राउन्डआव थांनाय बिथांमोनानोथ' फोरमायदों। अब्ला दिनै आबसुनि जायफोर बिथांमोना बा दिपेन बर'आ मानो फंसेबो सोरबा एमएलएखौ बुंनो हाया? एमएलएआ फंसे बुङोबानो दिनै दिल्लीयाव खोनाहैगोन, गुवाहाटियाव खोनाहैगोन। प्रमद बर'आ बुङोबा दिल्लीनि दैदेनगिरिफ्रा खोनाहैगोन, गुवाहाटिनि दैदेनगिरिफ्रा खोनाहैगोन। प्रमद बर'आ फंसे बाथ्रा बुङोबा गुवाहाटियाव खोनाहैगोन, दिल्लीयाव खोनाहैगोन। रायजो राजाफ्रा लाख लाख ससियेल मिडियायाव बुङोबा हयथ' गुवाहाटियाव खोनाहैनाय नङा बा दिल्लीयाव खोनाहैनाय नङा। बेफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो लोगोसे आबसुनि दिपेन बर' सारा खावलायनो हागोन ना हाया? फंसे प्रमद बर'आ बुंनांगौ। जेरैबायदि थाखानाय बर'फोरनि खौसेयै ज'यै भट होनानै इलेक्सननि सिगां एमएलएखौ आसि थुनानै बुंनो हानाय गोहोखौ प्रमद बर'आ फंसे ट्राइबेल आरो बर' हारिया खौसे जि जायगायाव होदोंमोन, जाय एमएलएनि हमस्टियाव होयो बा अबे हमस्टियाव होयो बेयावनो बिथांमोना होनो मोननाय जाथों होननानै माने फंसे बुंनो हायाखै। सानसे समाव खावलायदोंमोन तुरुं गगैआ हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि नेता जानानैल' थानाङा, आसामनि नेता जाथारनांगोन, आसामनि रायजो राजाफोरखौ सालायथारनांगोन होननानै तुरुं गगैआ खावलायदोंमोन। आरो लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जनजातिफोरा हाग्रामा महिलारि बायदि साहस गोनां मानसियासो आसामनि दफाखौ मावफुंनो हागोन होननानै हाग्रामा महिलारिखौ आसामनि माखासे गुबुन गुबुन हारिफ्रा आसामखौ सालायजानो लुगैदोंमोन। सिदा सिदि आसि थुनानै सिदा सिदि समाजनि गेजेराव बाथ्रा बुंनानै माखासे रायजोनि गेजेराव दिल्ली सरकारनि नेताफोरखौ बुंहोनो गोनां मा बुस्थुखौ बर' रायजो राजाफोरनो मा बुस्थुखौ हरनो हागोन आरो होफैनो हागोन, अबे खामानिखौ बिटिसिआव थाबैनो हरनो हागोन, बेफोरखौ रायजोनि सिगाङावनो सोरबा दिल्लीनि दैदेनगिरिफोरखौ सिदा सिदि रायजो राजाफोरनि खाथियाव सोंनो हानाय पावार गोनां मानसिमोन। दिनैनि समाव जों नुदों हाग्रामा महिलारिनि पावारखौ बोखारनानै बर' हारिखौ सोबख'नो हानाया रोखा जाबाय। दिनैनि समाव रोखा जाबाय। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा साफ्रोमबो इउपिपिएलनि साफ्रोमबो जोंनि माहारिनि आबसुनि दैदेनगिरि, जोंनि बर' माहारिनि माखासे मेलेमजिबि रायजो राजाफोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा मोनगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामो। गोजोन्थों।